स्टुडियो आं सन्दना इस्लारि बाक्सानि मैनामाथायाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि थान्दै जख'न्थाइ आरो खारिजा 20नि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि थान्दै जख'न्थाइजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि थाखाय लाहार फाहार। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय मुंख्लं आमलाराम बर' नोगोर मैनामाथा गाव हेलासिगुरियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि थान्दै जख'न्थाइ आरो खारिजा 20नि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि थान्दै जख'न्थाइजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ सानथामनि हाबाफारिजों फैगौ 7, 8 आरो 9 जानुवारि 2022 अक्ट'आव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। खारिजा 20नि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बे मेलखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बे मेलनि थाखाय खामानि मावनायाव खालि बर' हारिनि सुबुंल' नङा, खाथि खालानि गामिजों लोगोसे गुबुन गुबुन जातिनि सुबुंफोराबो बे मेलनि थाखाय खामानि मावनायाव मदद होफादों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। अहा जानुवारि माह 7-9 तारिखे खारिजा 20नि आঞ্চলিক আমাৰ আঞ্চলিকৰ সোণালী জয়ন্তী লগতে 17তম বাক্সা জিলা এপছুৰ কনভেনশ্যন এইটো আমাৰ খাৰিয়া 20নি আণ্ডাৰত মইনামাতা গাঁও হেলাচিগুৰিত হ'বলৈ গৈ আছে। আজি আমাৰ খাৰিজা 20নি অঞ্চলৰ ৰাইজে বড়ো বুলি নহয়, ইয়াত যিমান আছে অসমীয়া মাইনৰিটি তেওঁলোকে আহি শ্ৰমদান কৰিছে। আজি ভাল লাগিছে, সকলো গাঁৱৰ ওলাই আহি কামটো কৰাই দিছে। মই ধন্যবাদ যাচিছোঁ আমাৰ সকলো ৰাইজলৈ যে তীব্ৰ গতি কাম কৰা হৈছে। কিছুমান কাম প্ৰায় হৈছে, এতিয়া যিখিনি চাফা কৰিব লগা আছে লাষ্টৰ কামবিলাক কৰি আছে। আমাৰ চিফ গেষ্ট হ'ল মাননীয় আমাৰ এপছুৰ সভাপতি ছাৰ দীপেন বড়ো, ইনিগ্ৰেশ্যন কৰিব BTRৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ছাৰে আৰু সকলো আমি যিমান পাৰোঁ ইণ্টেলেকচুৱেলবিলাক গেষ্ট অফ অনাৰত মাতা হৈছে। BTR हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरल इन्डिया फाउन्डेसन NGOनि गेजेरजों BTR डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे BTRआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। BTR गभ एडमिनिस्ट्रेशनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे BTRनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय, ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेशन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटी, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिशन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेशन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो BTRनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन।